गिबियावनो गासिबो मिडिया नोंथांमोननिसिम सिकनाजार फरायसालिनि जानानै साबायखर बावनाय थाबाय। दिनैनि बे गोथार फोरोंगिरि सानजों लोगोसे आङो गासिबो फोरोंगिरि जानानै समाजनि बिथिङाव जायफोर हाबाफारि मावनानै बे बुहुमनिफ्राय बिदाय लालांबाय गासिबोनि आत्मानि गोजोन आरो सान्थिनि थाखाय इसोरनि सेराव आं आरज गाबो। लोगोसे जोङो दिनै सिकनाजार फरायसालियाव जोङो थामथि खेब नैबे फोरोंगिरि सानखौ जों दिनै फालिनो हादों आरो बावहाय आं गिबियावनो जोंनि गासिबो जोंनि बे सिकनाजार फरायसालिनि प्रिन्सिपालजों लोगोसे लोगो फोरोंगिरि आरो जोंनि बे कमिटिनि मेम्बार्स साफ्रोमबो लोगो मावथिफारिया बिथांमोननिसिम साबायखर बावो आरो इयुनाव जोङो नैबे सिकनाजार फरायसालि गायसननायनि गेजेरजों जोंहा मोनसे थांखि दङ। बे थांखिया जाहैबाय जोंनि बे सेरफांगुरि ओनसोलनि गेजेराव थानाय गासिबो माने श्रेणी बा थाखोनि मानसिफोर गासिबोनि थाखाय जोङो गाहाम गोग्गो सोलोंथाइ होनो थाखाय बे फरायसालिखौ गायसननाय जादों। मिजिंथिङो फैगौ समाव बयनिबो मदद आरो आशीर्बादनि गेजेरजों जोङो मोनसे बयनिबो गेजेराव आजावजानाय मोनसे फरायसालि हिसाबै गायसननो हागोन। दा सोलोंथाइखौ सानसेनो बुंनानै बेनि बाथ्राखौ फोजोबनो हाया। दा सरायानिफ्राय आरम्भ खालामनानै इउनिभार्सिटि डक्टरेट डिग्रिसिम लानायसिम बे सोलोंथाइनि बे हान्थिनाय लामाफारि जायो। दा बावहाय जोङो प्रिलिमिनारि गिबि खेबनि थाखाय नार्सारिनिफ्राय लानानै जोङो हाई स्कुल सेक्सनसिम जों बाहाय फोरोंनो लादों। नोंगौ नोंथांनि सोंनाय रावा बे सोलोंथाइ होनाया गिदिर मोनसे जेंना। बाहाय जोङो अखल फोरोंगिरिल' नङा, जों बाहाय गोसो होनानै मावदों। जोंनि फोरोंगिरिजों लोगोसे जोंनि मेनेजमेन्ट आरो जोंनि गार्जेन्स जोङो गासैखौबो सोलोंथाइ बिथिङाव बयबो समान बाहागो लानांगौ होननानै जोङो बयखौबो मिटिंनि गेजेरजोंबो एवारनेस खालामदों। जाहाथे स्कुलाव फोरोंनायनि उनावबो न'आवबो जाहाथे गथ'फ्रा फोरोङो आरो स्कुल मेनेजमेन्ट हिसाबै मेनेजमेन्ट कमिटियाबो नांगौखिनिखौ मेनेज खालामो। जों गासैखौबो दा बाहाय लोगो लालायनानै समान बाहागो लालायनानै सोलोंथाइखौ जौगाखांहोनो थाखाय जोङो जबरदस्ति नाजागासिनो दं आरोखि बेवहाय। आं आसा खालामदों सोलोंथाइया जाहैबाय गावनि इयुन जिउ लामा दानायनि मोनसे बियो लामा। खारन स्कुलाव फैनानै सोलोङाबा गासिखौबो रोंनो हाया, न'आव थानानै जों गासिखौबो सोलोंजोबनो हाया। ओंखायनो जोंनि बे जेसेबां उन्दै उन्दै लाइमोनफोर दङ नार्सारिनिफ्राय लानानै कलेज लेभेलसिम जोंनि स्कुलनिल' नङा, आं गुबुन फरायसाखौबो बुंदों जाहाथे सोलोंनांगौखौ बैसोजों लोगोसे जि समाव जायखौ सोलोंनांगौ बेखौ जाहाथे सोलोङो आरो जि समाव गेलेनांगौ बे समाव गेलेयो, जि समाव मेथाइ खननांगौ मोसानांगौ बे समाव मेथाइ खनो आरो मोसायो। आं बेखौनो आसा खालामो। खारन समजों लोगोसे गासिबो हाबाफारिया सोमोन्दो दंजोबो, समजों लोगोसे मावबाबो जौगालांनो हायो।